भुटाननि सिख्लाफ्रा हाय होनहरलायथारदोंलै लोगोफोर मा होनो जा मोजां मोनो बिसोरो केमेराखौ नुयोबा। बाय लोगोफोर आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ'आवहाय बयखौबो बरायहरनाय जासिहरजोबनाय जाहरबाय दे मानोना आं जोबोद मोजां भिडिअ बानायनानै लाबोनो सानदों। भुटाननि साल बागान जा बरिया खोलो खोलो नांखायोलै सयथिबो जा गुसु जायगाया। साल बागानसो गासिबो साल बागान मागोना अखा हानाया सरलपारानि ओरै फैनोबा नों ओरैजाय मोनफैयोना भुटान बेजों हाबफैबाय जोङो फार्स्ट टाइम हाबबाय भुटान। नायदो ओरैबो सालबागान। औ थाव सोनोसो थांगोन जोङो थाव सोनो। औ लामा नायबाय औ ओरै हाजो मोनहैजोबबायमोन ओरै भिडिअ लागासिनो। जा हिट बानायदों जायगाफोरखौ।